मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय आं नैबे फुंनि समावहाय बेबो मोनसे दुखुनांथाव खौरां आरोखि जेनेबा जोंनि बर' हारियाव जाबाय थानाय एबा जाफ्लेबाय थानाय मोनसे जाथाय जेराव गोबां जोंनि बर' आइजोफ्रा हाबा जाखांनायनि उनावबो खारदों बिदिनो आं मोननैसो आपडेट लाबोदों आरोखि दिनैनि भिडिअआ बेनो नायलांदो सासे आइजो चिरां डिस्ट्रिक्टनि आरो धेमाजि डिस्ट्रिक्टनि सानै आइजो आरोखि बिथांजोमोना गावनि न'खरनि फिसायखौ एबा बिहाव बिखुनजोमोन आरो फिसाखौ गारना खारदों मानि थाखाय खारदों नोंथांमोना भिडिअआव खोनागोन भिडिअखौ नायलांदो अब्लानो बुजिगोन दिनै बिथांजोनि न'खरनि फिसाय आरो बिहावमोना खावलायदों जेनाखि बिथांजोआ फैफिनो आरो न'खरजों गोरोबनानै मोजां संसार जाफिनो आंनिफ्रायबो बेनो जेनाखि जेरावखिया थाया मानो जेनाखि गावनि न'खराव फैनानैहाय मोजां संसार जाफिनो दा नोंथांमोना भिडिअआव आइजोनि न'खरा मा फोरमायदों एबा फिसाया मा बुंदों बिहावा मा बुंदों बेखौ खोनासंदो बयबो निउस नायगिरि बिथांमोननिसिम आं गुरै खावलायनाय जों दाख्लै 24 तारिख बेलासि समाव आगस्ट दाननि बिस्तिबार बारायाव जोंहा आंनि बिहामजो थिजुलाया गोमादों दा आं बिनिनो बिहाव बे फिसाला नैबे फिसौजो दा जों बेखौ नागिरबाय थादों जों बिराद गोसोआ दाबो मोजां नङा रावबो न'खराव उन्दुनो हायाखै ओंखाम जायाखै फिसौजोआबो गाबबाय थादों बिमाखौ नागिरदों आंबो सानदों दासिमबो नागिरदों थांबाय थादों फिसालाया फिसौजोआ बिमाखौ नागिरहै होनबाय थादों आंना फिसौआ सिबिथाया स्कुलाव थांनाय मानाय बिराद दिगदार जादों ओंखायनो जोङो आं बिहामजोखौ थिजुला बरगयारिखौ जेरावखि थाया मानो आं फैजानो लुबैदों जोंना न'खरा बयबो फेमिलिया हांख्रायदों आरो जों बेखौ सानसे साननै नङा 6 मास नङा बोसोरसेबाबो जों नागिरनानै लाबोगोन आरो जोंनाव फैगोन अननानै जोंनि मोखांखौ नायनानै आं बेखौ आंनि बिहामजो थिजुलानिसिम गले गले गुरै खावलायहरदों अरायबो जोंखौ जोंनि मोखांखौ नायनानै सानि मोखांखौ नायनानै अननानै जोंनि न'खराव रायजो जाफैफिनजानो जों लुबैदों दा बेखौ आङो सोरबाफोर बबेबा नुयोब्ला जाहाथे खावलायनानै जोंनि न'खराव लाबोफिननो हायो साफ्रामबो जेरावखि थाया मानो बेखौ लोगो मोनोबानो जोंनि न'खरसिम दैथायहरफिनो बेखौ आं लुबैदों जों आं बेखौ बुंदों गले गले जों बोसोरसेबाबो 2 बोसोरबाबो जों बेखौ जेराव मोनो बाव लायगोन जोंनि न'खराव जों बेखौ लाबोफिननायनि फैफिनजानो जों लुबैदों आं बेखिनिखौ बुंबाय दा आंना फिसौआबो देराखै गोरलै स्कुलाव दोनलांनांगौ नागिरबाय थायो थांनाय समाव फैनाय समाव बिमाखौ सोङो आंनाव आबौ मामिया अबाव थांखो माखौ माला लाबोगोन नागिरहैनाया मोनगोन ना मोनाखै होनना खबर लायो फन हरबाय थायो बिफानाव आंनि फनखौ लानानै आं ओंखायनो गले गले खावलायबाय आंनि बिहामजो थिजुलाया जाहाथे नुनानै जोंनि मोखांखौ नायनानै जोंनाव फैफिनो बेहाय जोंहा खुनु जों बुनाय सोनाय जेबो गैया जों अनो आं मालाबाबो रायफेराखै बिहाव जानानै फंसेबो जेबो खोथा बुंफेराखै आं बिराद अनोमोन जोंना फिसाजोआबो बिराद माबा खालामोमोन गोमोनथारमोन दा दुखुथिया खालामना गालांबाय आं बेखौ जोंनाव जुदि फैफिनाबा बिराद गिदिर बे साव जानानै थागोन आं बेखौनो ओंखायनो दा गले गले खावलायबाय जाहाथे जोंनि मोखां फिसानि मोखांफोरखौ नायनानै जोंनाव फैफिनो बेनो आरोखि आं बेखिनिखौनो बुंबाय जाहाथे बयबो जेरावखि थाया मानो जोंनि बर' मानसिफ्रा बेखौ जोंनि न'खराव लाबोफिननो हायो आरोबा गावनो गोसो जानानै जाहाथे फैयो आं बेखिनिखौ बुंनाय गोजोनदों आं खुलुमबाय आङो आंनि हिन्जावखौ फैफिनजानो लुगैयो आं थानो सुखुयो दासिमबो नागिरगासिनो थानो नागिरनाय नङा जेराव
आंनि न'खौ सोरबा नुयोबाबो हरजानो आं लुगैयो आरो दासिमबो जेबो मानसि गैया जेबो खबर गैया बबाव दङ आंनो नांसिगौ बबाव दङ आं मिथिया जेराव थाया माने नांगौ आं आंनि हिनजावखौ मोनफिनजानो लुगैयो फिसाजोआबो सोंगासिनो आंनाव बबाव थांखो बबाव थांखो माला मोनफिनगोन मामिखौ होनगासिनो आं मामिजों रायज्लायनो होनगासिनो आं रावबो सुख गैया न'आव जानो लानानै थांनो जेरावबो अननानै सोरबाफोर बबेबाफोर नुसनबायोबा बे होनाय नाम्बारफ्राव कन्टेक्ट खालामनानै खोन्थाहरफिनजानो लुगैयो आं जेरैखि आं बेखौ मोनफिनजानो लुगैदों आरो आंनिफ्राय जे आंनि न'खराव जेनेबा एसे एनै दावराव जादोंमोन जानायखौ माने जानानै थांबाय जेनेबा एसे ओमफ्राय मोनाबिलिनि 7टासोआव जादों आरो 6टासो टाइमाव जादों दावरावआ एसे ओमफ्राय आङो एसे दावराव जाखांनानै ना सारनो थांबाय ना सारनानै थांबानै फैफिननानै नायफैबाय आङो जेनेबा गैया मानसिया जेनेबा गथ'फोराबो उन्दुना दं आरो ओमफ्राय आं आरो अबेबा एसे दावराव जानायखाय सोरनिबा न'खरफोराव थाहैदों नामा होननानै सानदोंमोन आरो ओमफ्राय फुङाव मिथिबाय माने आङो होमबाबो नागिरथ'नाय जायाखैमोन आङो ओमफ्राय उनथाराव मिथिथारबाय माने अदालगुरिनिफ्राय खबर मोनबाय आरो आङो अदालगुरिनिफ्राय खबर मोननानै दा जोंहानावबो दंफैयोमोन दंफैनायालाय साननै थादों ओमफ्राय मानसिया बहुद माबा खालामबाय थादों जोंबो बुजायदोंमोन आबौआबो उदालगुरियावनो दंहैयो जेनेबा माइदांस्रिनि आबौ उदालगुरियाव दंहैयो इसोरबो बहुद बुजायदोंमोन जाहैबाय होमबाबो बुजायबाबो हायिनि माने गाव बुंदों आरो क'क्राझाराव थांगोन होननानै बुंबाय थादोंमोन जाहैबाय ओंखायनो लाना फैनाय जादों जाहैबाय स्टेसनसिम बेनिफ्राय आरो क'क्राझारनि ट्रेनाथ' नङाना होननायाव आं क'क्राझार थाङाना गुवाहाटिसो थांगोन होनना बुंबाय थादोंनो ओमफ्राय गुवाहाटिनि ट्रेनजों गाखोनानै थांदों आरो बिदि होनना खोन्थाहरदों बिसोरो खारनाया सानबेसे जाखो खारनाया दिनै देवबार ना ओमफ्राय ओजों थांनाय सुनिबाराव खारदो आरो इयो 9 दिन जाबाय दिनैजों 9 दिन जाबाय आरो नै गथ' सानै दङ खै बोसोर जाखो सासेया 12 बोसोर जाबाय सासेया नै 4 बोसोरसो जाबाय आरो दा नोंनि हिनजावखौ नों मा बुंहरनो सानो आं बेखौनो बुंनो लुगैयो दे आंनि हिनजावा जुदि नायनानै जुदि नुदोंबा फैफिननांगौ आंबो जेबो खालामा बेखौनो लुगैदों आरो सोरबा रायजोफोराबो सोरबा नुदोंबाय बायदोंबा खोन्थाहरबानो जाबाय बेखौनो फैजाफिननो लुगैदों आरो आङो सोरबा बयबो एसे एनैया नांलायखायो बिदि खालामद्रायनाङामोन आरो इयो गथ' सानैबो दं आंखौथ' सानाखै गथ' सानैखौ एसे साननांगौमोन आरो फरायनाय मानाय बिदि साननांगौमोन इयो दा बेखौनो गावबो बुजिफिननांगौमोन आरो दा बुजियालासिनो जुदि इयो थांथारदों इमान गोजानाव दा आंनावबो मोनसे साननाय फैदों आरो थांनायाव सोरजोंबा थांदोंना हारसिं थांदोंना थांनायावथ' हारसिं थांदों होननाय खोनादों माने ओमफ्राय आरो ओजोंहाय गुवाहाटिनिफ्राय थांनायाव सोरबा लेंहरदोंनो सोरबा लांफैग्रा दंखायो आंना होनना बुंदों आरो बेखौ आंनि हिनजावखौ जेनेबा बिदि होनदों आरो माबा अदालगुरिनिया खोन्थाहरदों आरो बिदि